नै बिमा जोंहा आइ समायनायालाय दाबो सिखाराखै नामा? ओहो बिफा सिखाराखै। हा मानोबा नांगौमोन आइ समायनाखौ दिनैलाय बेरेफुंजानि? नङा ओरैनोसो सोंदोंमोन आङो। दे होनब्लालाय दायो बाजारनिफ्राय फैनानै सावरायसिगोन। आं बाजाराव थांब्रबना फैनि। हा माथो लाबोफानांगौ बाजारनिफ्रायलाय? हा माथो जेबोआनो गैथारा, संख्रि फानलुनिफ्राय लानानै गासै मैगं थाइगंखौनो लाबोजोबखादो। दे होनब्लालाय दा आइ समायनाखौ जेरावबो थांनो थोननो नाङा, आंहा बेजों सावरायनो गोनां मोनसे गोनां खोथा दङमोन। दे होनब्लालाय बिफा नों थाबनो बाजारनिफ्राय फैग्रोदोल'। औ दे मनाफोरखौ लानानै फैदो बिमा। फैसाफोरा आग्लायोब्ला अमा बेदरखौबो एसे लानानै फैफादो। जि गोबाव जाथारबाय अमा बेदर मोनजायैयाबो। दे आं मिलायनानै लानानै फैसिगोन। नै जोमब्ला नों खोनायाखै नामा? देग्लायबो माथो लकडाउन जाहांसोनो। जोंफोरनि थाखायलाय आरो लकडाउन जाबा मोजांसो, जोंफोरालाय आरो जेबो खामानियाव उदायखाया। आंथ' आरो दिनैनिफ्रायनो लकडाउन जागौबासो सानगासिनो। नों खोनायाखै नामा? मालाय हनै माइनावखौ देग्लाय फागुनावनो मालाय सोरबा नायनो फैसिगोननो। लकडाउन जाबा मोनजागोनानोसै बे हाबाखौ, ओरैनो खुगायावल' हाबानि नाम लादों। समायनादों बिक्रमदों जोबोद मोजां मोनलायोमोनलै। बिसोरनि मोजां मोनलायनाया मा जागोन दा? बिमा बिफानोबो खोन्थानानै लायाखै खोमा समायनाया। बिक्रमा बे बाथ्राखौ खोनाब्लाथ' जोबोद दुखु मोनगोन। जेराव बिक्रमा उन्दैनिफ्रायनो बिमा गैजाया, बेथ' जोबोद दुखु जाखागोन। जेखि जाया मानो जों बिक्रमखौ लोगो हमनानै बे खोथाखौ बुंथिनांसिगोन, नङाब्ला जानाय नंला। औ बुंनांसिगोन र'। आदै बबाव थांनो फैदों? औ आयंमोन आं बाजारावसो फैदों। बाजाराव एसे खरस खालामनो दङ, बेवहायनो आं मैगं थाइगं लांनो फैदों। जोंनाव गाबोन आलासि गोदान फैगोन नालाय, बेनिनो एसे खरस खालामनो फैदोंलां। औ आदै आलासि गोदान माने आं बुजिस्लाबनो हायासै। आयं माने जोंनाव गाबोन जोंहा आइ समायनाखौ सासे सेंग्राया नायनो फैगोन। औ आदै सेंग्रायालाय हा बबेनिथो जाखो? आरो माबाफोर साकरि जबफोर मावो खोमा? औ आयंमोन जोंहा आइ समायनानि जावायसो जागोन ना सरकारिनि साकरि मावो। आदै होनब्लाथ' हाबाया जोबोद गोगोमैनो जागोन खोमा? औ जागोन आयंमोन नोंसोर थांब्लानो जाबाय हा। जोंहा आइ समायनानि हाबायाव खामानि मावनोबो मानसि गैथारा नालाय, नोंसोर थांब्लानो जाबाय। आदै थांनायानोथ' जादों दे। आदै नोंसा समायनाया बे सेंग्राखौ सिनायखायो दा? आरो नोंसा समायनाया बे सेंग्राखौ मोजां मोनखायोमोन नामा? आरोथ' समायनाया बे सेंग्राखौ फसायखाबाय जानो हागौ। औ गाबोनसो नायनो फैगोन, फसायखागोन। आरो फसायखागोनबो जोंहा आइ समायनाया जोंनि खोथा बाथ्राखौ मानिनानै लाखायो। दे होनब्ला आयंमोन नोंसोर थाथ'दो। औ दे आदै। होनब्लाथ' बिक्रमनि घटनाया बेलेगसो जासिगोनलै। औ दा जारलासो जासिगोन ना? मोजां मोननोल' रोंबाय होनबा बे समायनायाबो, न'खराव एसेबो खोन्थाना लानो हायाखिसै बे। मा जायो जाथोंसै, खनसे बिक्रमखौ लोगो हमनानै जों बे खोथाखौ बेनो खोन्थानायानो मोजां जासिगोन नामा? मेथाइया मा? नोंसोरथ' गासैबो मोनथिखायोआनोसै। मेथाइया जादों मानसिया दुखु जायोब्ला सुखु खालामग्रा, माब्लाबा मिनिहोनाय माब्लाबा गाबहोनाय। मेथाइया मानसिजों अराय सम थाफायो आरो बे मेथाइखौ मानसियानो सोरजियो। दानिया बुंदो, आं नोंथांमोनखौ मेथाइ रोजाबना फैनो थिनदोंमोन ना मेथाइ प्रेक्टिस खालामनानै फैनो थिनदोंमोन? नोंसोर गासिबो फैदों जानो हागौ।
मेथाइखौ प्रेक्टिस खालामनायानो जायाखिसै। दे थेवबो आं नाजानोसै। आं नोंसोरखौ जेसेबां बुंबाय थायो माथो मेथाइखौ प्रेक्टिस खालामबाय था होननानै, अब्लासो नोंथांमोननि भइसआ मोजां जालांगोन। दे थेफा नोंनो रोजाबग्रोदो जायखिजाया मोनसे मेथाइ। दे जायखिजाया मोनसे मेथाइ रोजाबनानै होनोसै आङो। टंला सारियालि नोंनिनो फाया गय बेपारि नोंनिनो माया फाथै बेपारि गिना ताकि ताव ताव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव। गिना ताकि ताव ताव आगै देग्लाय बैसागोआवनो सानैजों जुलि जाथारगोन। नोंनिनो मोनफाया हराब्लाबो नोंखौ आं खावना लायथारगोन। गिना ताकि ताव ताव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव। टंला सारियालि नोंनिनो फाया गय बेपारि नोंनिनो माया फाथै बेपारि गिना ताकि ताव ताव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव। मेथाइ रोजाबनायालाय जायाखै नङा जादों, बाट नाथाय नोंथांमोना न'आव प्रेक्टिस खालामबाय थाब्लानो नोंथांमोननि गाराङा मोजाङै ओंखारगोन। आं माबे मेथाइखौ रोजाबगोन साननानो मोनाखिसै माथो। दालमिया सिमेन्टजों आवजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया थालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। उन्दै सानै लाना स्मल फेमिलि हेपि फेमिलि। दालमिया सिमेन्टजों आवजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया थालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। खावलाय हाबसोलायनाय मिनिस लुनायखौ सना बोरै बावनो, सना बोरै बावनो। मेथाइखौ आं मुखस्थ'आनो गैखायामोन। औ जायखिजाया नोङो मोनसे मेथाइखौ प्रेक्टिस खालामबाय था, जायखिजाया मोनसे मेथाइखौ फुल रोजाबनाय, होनब्लानो नोंना मेथाइ रोजाबनो हागोन हाया मोनथिगोन। दे जोमब्ला नों रोजाबनायसाय जायखिजाया मोनसे मेथाइ। औ आंबो मेथाइखौनो प्रेक्टिस खालामनानै फैयाखैमोन। दे थेवबो आंबो जायखिजाया मोनसे मेथाइखौ रोजाबनानै होनोसै। एयारटेल भडाफन जिअ' सिमनि नेट पेक बायदि नङा सना, आंनि नोंखौ मोजां मोननाया बै अखोरां बायदिसो। औ गाराङालाय मोजाङानो जादों, देलाय बेलेग मोनसे मेथाइ रोजाबनानै होबावलाय। गिबियाव मोजां मोननाय बिखायाव लानानै आखाइ फुवारनानै दङ आं सना नोंखौ नेना, नोंखौ नेना। दैमाया लैथोआव बोहैलाङो जेरै आंनि अननायाबो नोंनिसिम बोहैलाङो सान हर, सान हर। मेथाइनि भइसआलाय जोबोरैनो मोजां जादों नोंना, दे आरो नाजाबाव।